गथ'जों जों मालाबाबो सारेन्डार जानो नाङा। दा जों गथ'खौ जेरैखि जाया जों दबथायनो नाजानांगोन। जों जेरैखि जाया जों मोजां लामाजों लांनो गावनि गथ'खौ जों मोजाङै जोथोन खालामनो जों बयबो नाजानांगोन। दा गार्जेननि सायावनो जोंनि गथ' गथायनि जाफुंसारनाय आरो फेलें जानाय बे सोनारनानै थायो। जाय बिमा बिफाया मोजां जोथोन लागोन बिनि गथ'आनो मोजां जागोन आरो जाय बिमा बिफाया जोथोन लायालासिनो गारनानै दोनगोन बिनि गथ'आनो धंस जायो। दा ओंखायनो जोंहा बिमा बिफाखौ जेरैखि जाया आं खावलायदों गावनि गथ' गथायखौ जों मोजाङै जोथोन लानांगोन। रावबो गथ' गथायनि खाफालाव इसोरा डक्टर इन्जिनियार लिरनानै हरखाया। बेखौ जों लिरनानै दानानै जों होनांगौ जायो। दा दिनै जोङो नायबाय आसामावनो जोंहा मा होनदों बर' बिजोंजों मेट्रिक लिरनानै बयनिख्रुइ बांसिन मार्क लाखिनाय जोंहा देग्लाय तामुलपुर जिल्लायावनो जों मोननो हादों नयनमणि बर'। आरो बे नयनमणि बर'नि बिमा बिफाया बिराद धोनि बिमा बिफा नङा। बिनि बिमाया हाथाय बाजाराव मैगं थाइगं फाननानै जायो। बिनि बिफाया न'खरावनो आबाद मावो। बिराद ग्रोम ग्रोम धोनि नङा। जोबोद खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना गावनि गथ'खौ जोथोन लादों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला एबसु आरो तामुलपुर जिल्ला जोङो तामुलपुर दख'रा एबसु आरो तामुलपुर जिल्ला जोङो ज'नो जथायै जों एबार जायफोर माने फरायसाफ्रा जोंहा एसे माने मोजांसिन जोङो बे मोजांसिनफोरखौ एसे माने जोङो एसे माने जोथोनबो जोंबो लादोंमोन। माब्लाबा जोङो फोरोंगिरि नोंथांमोननि स्कुलनिनो जोंहा दैमालु कुमार बर' बिथांखौबो जोङो लांनानै बै नयनमणि बर'मोनखौ जों माब्लाबा 4 घन्टा 6 घन्टा जों खेबसे जनायावनो जों बेबायदि फोरोंहैनाय बेबस्थाबो जोंबो खालामदों। दा बे जोंनि एबसुनि नाजानाय बिमा बिफानि नारा नाथा नाजानाय फोरोंगुरु सार बिथांमोननि खस्थ' खालामनानै फोरोंनायनि बिनिमयाव दिनै नयनमणि बर'आ 93.5% लानानै आसामावनो बयनिख्रुइबो बांसिन बर' बिजोंजों मेट्रिक लिरनानै रिजाल्ट खालामनो हादों। दा नयनमणिखौ नोंथांमोना नुबा मिन्थिगोन बेयाव फरायनायनि अनगा जेबो धान्दा गैया। ना मबाइल लायो ना मबाइल बाहायो ना बले गेम गेलेयो ना मा जेबो माने बेहा गुबुन धान्दा जेबो गैया। बिनिया मात्र मा फरायनांगौ आरो मोजां रिजाल्ट खालामनांगौ। बिनि टेबोला बोरै जानांगौ बिनि लाइटखौ बबेथिं होनांगौ माबायदि माने रुमनि थासारिया बोरै जानांगौ टेबोला बेसेबां गुवार जानांगौ बेसेबां माने चेयारा बेसेबां गोजौ जानांगौ बेफोरखौ जों एबसुआबो नायनानै थि खालामनानै होदों। दा जियानो जा जोङो जोंनि गार्जेनफ्रा बिथांमोना आबाद मावदों। बिथांनि बिमाया माने बाजाराव मैगं फानो होननानै खुनु खारनाव गावनि गथ'खौ जोथोन लानायाव खम खालामाखै। ओंखायनो आं नोंथांमोनखौबो खावलायगोन जोंहा साफ्रोमबो गार्जेन नोंथांमोनखौ जेन जोङो गावनि गथ'खौ जोथोन लानायाव जों खम खालामनो नाङा। जेरैखि जाया गावनि गथ'खौ जों मानसि खालामनांगोन आरो मानसि खालामोब्ला जोङो गावनि माने गोजोनखौ हयथ' बिमा बिफाया मोननो हागोन। नङाबा जोंनि गथ'आ जुदि भां सोबग्रासो जायोबा सिखावसो जायोबा ड्राग्स जाग्रासो जायोबा गथ'आ जेसेबां दुखु मोनगोन बेजों समान समान जोंहा बिमा बिफायाबो दुखु मोननो गोनां जागोन। दा ओंखायनो जोङो एसे सिरियास जानांगोन बिमा बिफाया। दिनै जोंनि टाउनफोराव ओरैबायदि गथ' ओंखारबाय ड्राग्स जानो थाखाय गावनि बर' गथ'आनो ड्राग्स जानो थाखाय न'खरनि काहानि थोरसिफोरखौ माने फाननानै ड्राग्स जानाय न'खराव जि दङ बेखौ लाना थांनानै फानखोमानानै ड्राग्स बायनानै जानाय मोनसे थासारिसिम जोंहा फैदों। आरो फरायसा नोंथांमोनखौबो आं खावलायगोन जोङो ड्राग्सजों खुनुदिन जों गावखौ जों दाफुंनानै लानो हाया। जों भांजों सिगारेटजों बिरिजों सादाजों निसाजुक्त माखासे मुवा बेसादफोरजों जों खुनु कारनाव गावनि जिउखौ जों मोजाङै दाफुंनानै लानो हाया। बेजों जोङो नुबोदों जोंनि ड्राग्स जानायफ्रा जायफोर ड्राग्स बायो भां बाहायो सादा जायो जौ लोङो सिगारेट सोबो बिथांमोना फिजिकेलि मेन्टेलि बिथांमोना बिराद माने नोरजिया जायो। जायफोर ड्राग्स जायो देहाफोरा रानख्रेब जायो। जायफोर ड्राग्स जागोन मेलेमफ्रा गाज्रि जायो।
ड्राग्स जाग्राया जुदि एडिक्टेड जाबायबा बे 12 बोसोरनि आरो बारा जोरनाय नंलिया बेखौ जों स्पष्ट भाषाजों बुंनो हायो ओंखायनो ड्राग्सआ जोंनि जिउखौ फोजोबो ड्राग्सआ जोंनि मेलेमखौ गाज्रि खालामो ड्राग्सआ जोंनि देहाखौ नष्ट खालामो होनबा जों फरायसाफ्रा बेखौ मानो बाहायनांगौ सोलोंथाइयासो जोंनि जिउखौ दायो जोंनि सोलोंथाइनि गेजेरजोंसो जों गावखौ दाफुंनानै लानो हायो दा ओंखायनो जोंहा मा होनदों जों एडिक्टेड जायोबा जोंहा मा होनदों सोलोंथाइनिसो एडिक्टेड जानांगोन जों सानसे स्कुलाव फैनो मोनाबा गाबनो हानांगोन जों सानसे फरायनो मोनाबा दुखु मोननो रोंनांगोन आरो जाय फरायसाफ्रा बेबायदि साननो हाबाय बेबायदि जाबाय नंगौ फरायनो मोनाबा दुखु मोननाय स्कुलाव फैनो मोनाबा दुखु मोननाय जाय फरायसाफ्रा बिदि खालामनो हाबाय बे फरायसायानो जिउआव जाफुंसारनो हायो दा आङो साफ्रोमबो फरायसा नोंथांमोनखौबो आं खावलायदों जोङो सानफ्रोमबो स्कुलाव फै जों सानफ्रोमबो गोसो होना फराय जिउआव माबा जोङो जिउआव जाफुंसारनोबा जोंनि मोनसेल' अस्त्रआ जिउ जाफुंसारनायनि जिउखौ दाफुंना लानायनि जोंनि मोनसेल' अस्त्रआ जाबाय गुन गोनां सोलोंथाइ